ओमफ्राय सनामोन मोनसे खोथा आरोना माने मोनसे मिथिहोनाय जोंनाव माखासे कमेन्ट्स फैगासिनो आरोना लोगोफोर नै माने ओरैबायदि जादों आरोना दा आंखौ माने रायहरगासिनो आरोना सोरबा माने मोजां मोनाखै खोमा जाया फ्रामा मोननै मोनथाम चेनेल जेरावबो बे मेहेरल' जा हरखाबायलै आसोला गिबियावनो बुंना होनो मोननै मोनथाम चेनेल नङा दे आं फाग्लि गोसोआवसो फैयो बे मेहेरल' नामा नोंसिना बिनि अनगा दस्रा केरेक्टार गैला नामा नोंसिना जा भइसफ्राबो मिलायलायबावा नामा बिदि नङालै भाई माने जोंथ' जाय एपजों बानायोना टुइन क्राफ्ट नङा होमबा बेहाय केरेक्टारफोरा भइस जायफोर माने कार्टुन बानायो एखे जायोना फुथुलाया एखे जायोब्लाबो जोंनि नङा नालाय बोरैथो फैसा एखे जानो दे आरो गुबुन चेनेलावबो नुयो माथो ना नोंनो बानायखानाय नामा आब' बेफोरबायदि आन्दायनाङा सनामोन फाग्लि गोसोनि अनगा मोनबेसे स्टोरी दंरा हो नोंना लाय जाया फ्रामा माखासे भइसफ्राबो मिलाया माया बेलेग भइसबा मोजां मोनालै मोनसे केरेक्टारना मा होनखोथाय मोनसे केरेक्टारना मोनसे भइसबासो मोजां नाङो नायनो सनामोन जों मिन्थियाना दाहायबाथ' मोनसेनि नालाय केरेक्टाराबो एखे जाखागोन ना लोगोफोर नाथाय सोरबा गुबुन बानायनायबा बोरैथो भइसा मिलायनो दे बेखायनो बेफोरबायदि कमेन्ट दाहर आरोना जोंहालाय जों गावनिखौ बानायखायोब्रा जोंथ' गुबुनखौ मिन्थियाना आरो नोंथांमोना जायफोर सिगां मेहेर ओंखारनायनिफ्राय नायबोदों मिन्थिखागोनानो मेहेरनि भइसा माबायदि रायलायो बेयावनो हमनो हाखायोना लोगोफोर अनलि मेहेरल' नङा गासिबो केरेक्टारानो सोरबा गुबुन बानायब्ला गुबुन बायदिसो जाखागोन दा जोंनि नालाय जोंना आलदाब्रा नै बेबायदि आरोना आंनिया आदा मेहेर होनलायलायो माथो माखासे आगैमोनालाय बेखायनो जों मिन्थिया लोगोफोर जोंहा जोंनिखौसो बानायो गुबुनखौ मिन्थिया आरो गोदान चेनेलबो गैया जोंना बावगारहायै गोसोआव फैयो आङो फाग्लि गोसोआव फैयो जानो हागौ खायफाया बिदि कनफिउस जायो खोमा आरो नाथाय बिदि कनफिउस जानांगौनि जेबो खोथा गैया लोगोफोर एखेब्लाबो जोंना आलदा गुबुनना आलदा आरोना जोंखौ रागा जोंहरनाङा लोगोफोर जों मिन्थिया गुबुना बानायनोबो हानाय जों खिन्थानानै होबाय जोंखौ रायहरनाङा आरोना लोगोफोर जों मिन्थिया गुबुनाव जानो हागौ आंनि केरेक्टारा आलदा जागोनदां माने बेबायदिनो आरोना जोंथ' मिन्थिलाना नोंथांमोना बुजिलायबानो जाबाय बेफोरबायदि मोननै मोनथाम गैयाहाय जोंना दंब्लाबो बावगार हायै दं आरो ओमफ्राय बे फाग्लि गोसो दाथ' नोंथांमोननि गेजेराव फैनाय आं बेसे गोबाव जाबाय लोगोफोर सिनायनांगौ आंखौ ओइ मानो रायहरोब्रा दे रायहरनाङालै बेबायदि आंखौ सनामोन बेबायदिनो आरो रायहरोब्ला एसे उसुबिदा मोनना गोसोफ्राबो लोगोफोर आरोथ' आं फैनायाबो गोबाव जाबायना नोंथांमोनजों बेखायनो मोनसे कानेक्सन जाबाय आरोना लोगोफोर बेखौल' खालि मिथिहोनो सानदोंमोन जोङो बास बयबो बुजिलायबानो जाबाय लोगोफोर बिदि जेबो नङा आरोना एसे खाथियाव नायदोलै नै आंखौ आरो गाराङाव हमनो हायोना नोंथांमोना रायहरनाङाब्रा बेबायदिनो दे लोगोफोर आं गुबुननिखौ मिन्थियाना आंलाय सनामोन होनखायो दा नोंथांमोनखौ दे बयनिसिमबो लाभ इउ दे लोगोफोर बेबायदि गाज्रि मोनहरनाङा आरोना रायहरबा बिराद गाज्रि मोनोलै आङो मिन्थिबाय आरो माने अबेबा स्टोरी बानायब्लाबो कापोल्सआबो जुदि माने एसे उल्थां फाल्थां लाबा मोजां जायो आरोना जेरै जेनेबा मेहेरजों हाथरखिजों होबाय थायो नालाय जोंहा आरो गुबुना बानायब्लाबो एसे उल्थां फाल्थां बिदि केरेक्टारजों होबा मोजां जायो आरोना स्टोरीया अब्लाना बारा आन्दायलाबो गुबुना गुबुन जाखायो जोंना जों जाखायो बेखायनो जोंखौ बेबायदि माने मालायनिजों बेबायदि माबानानै रायहरना आरोना लोगोफोर गोजोननाय थागोन लोगोफोर नोंथांमोननिसिम एथ' गोसो मोजाङै हैदोंमोन आङो नाथाय जाबाय उल्थासोलै मोनथिगौब्रा एसे मिस्टेक जाबाय आंजों खिन्थानांगौमोन आं थांनायनि सिगां खिन्थानांगौमोन बाट आं लाइन मारिनो थाङाखैना एसेबां बाथ्रा बुंहरबायलै बेस्राखौ ओइ मोजां मोनासैलै आङो एकदम मोजां मोनासै ओमफ्रायथ' नोंबो बेबायदि नांलायहरनामोन ना हाथरखि जायासैलै नोंनाबो दा बे आंखौ मा साननांगौ जाखो दे गाज्रि सानखासिगोनलै आंखौ आं बेबायदि जागोन ना मिथियामोन ना नङा आंनि हाथरखि बेबियाबो बेबायदि नङामोनथ' दा हरखाब बेबो बेबायदि रागा जोंना बिदि दावराव जागोन सोर मिथिगौमोन दे थुनथुलिलै आइ एम रियेलि सरिलै दाथ' दाया आंनाव जाखासिगोन ना थुनथुलियाबो आंखौनो दाय जाखासिगोन बाल सोरखौ गोसोनांगौ जाखो दे आङो गोदाव सोरावलै नोंखौनो लायाखै आङो दाबो अबेबा गदायनोलै दानो सासेखौनो लानो थाङाखै आङो दा बोरैबा बे फैमारबा मा जागोन दे थुनथुलियाबो खेला नङालै फैनोबो हानाय ना मा थिग लानायाथ' नोंखौनो लागोनब्रा लाखानांगोन ना आंलाय बहाथो खारग'नो दे माने आं बेबायदिथ' जायाखैना जे आं गोसो गैया होनदों नोंसोरसो आरो हेन थेन माबा माबि सानदोंलै आं नङा होमबाथ' माने आं दाना सोरबा सिख्लाजों रायलायबाबो दाय बा एफा बिदि सानना ना मानसिखौ ओमफ्राय मिस्टेक नुदोंबाबो नों बिदि नांलायहरनामोनथ' बेबि जायासैलै जायासै
आंथ' बिराद लासिंसिंबो जाखासिगोनलै थुनथुलिजों ओरैबायदि इनसाल्ट खालामनाय बायदि जाबायना आंखौ निमाहा होबावगोन जानो बियो मानसियानो ओमफ्राय जिबायदिखा मे चाला पापिस्ट' नोंनि थाखायनो आं खिनो ओंखारनायाबो थांफिनलायबाय एकदम गोजोन मोनथारासै आंखौ बेफोरबायदि नोङो एकदम माने फासायदोंना एकदम बुरिथारासै चाला बेथागौआ नोङो आं नोंनि मतलबखौ बुजियाखैमोन ना नाथाय दा थुनथुलिया बुजिबाय नों बिदि गोसोनिसो नोंखौ आं गोसोनानै थाङाखैमोन आंहा जोबोद ना मोनबाय मालायनि दाय नङा बियो नोंनि दायथार मेहेर आंनि गोसोआ बिदि सुग्लायनाय नङाथ' नों आंखौ बिदि खालामदों नायगोन आं नोंखौबो नायगोन आंलाय सानदोंमोन नोंखौ हाथरखि फाग्ला मोजां मानसि नाथाय नोंथ' ओंखारबाय एकदम महाबानजामि नों आंखौ फाथायनोसो जोंनाव फैदोंमोन नामा बिनि हिनजाव आंखौ एसेबां नायहरबाय एसेबांनो आं माला सिगौखौ बिखौ ओमफ्रायथ' आंखौ एसेबां इनसाल्ट खालामहरदों गावनि हिनजावखौ इसका कीमत तो चुकाना पड़ेगा तुझे आंखौ रावबो बिदिखौनो होनफेराखैमोन नों महा बुन्दानि थाखायसो आं बेफोरबायदि बुंजानांबाय थुनथुलिखौसो बुंबाय अबे र' नों बेटा हेल' आदा औ नानि एसेबां हराव फन हरबाय नों माबा सासे मानसिनि एड्रेस नागिरनांगौमोन सोरनि बेलाय दङ र' सासे नों नागिरलाय बेखौ आं फट'खौ ना दोनगोन र' बिनि माबानिफ्राय मोनखादां वाट्सएपनिफ्राय दे आच्छा सिनायब्ला आं खिन्थागोन र' लोगोफोरनावबो सोंगोन एसेबां थाब हायो एसेबां हर बिनि एड्रेसखौ आंनो माबाफोर प्रब्लेम जादों नामा बिराद गिदिर आंखौ बियो माबा बायदिसिना बुंदों बेखायनो नांथारगौ आंनो बिनि एड्रेसखौनो दे होमबा आं लाखिथ'नोसै ओमफ्रायथ' बिनि हिनजावा मानसि लिंनानै जोंनावसो लाबोगोन होनलायदों नामा नायसै नों हाथरखि थुबोजोबखागोन आङो जानला मोनला दाय गैया गारा बेबायदि फैनो नोंसो मानो हौवाया फैनाय बिदि नों लाखिनो हायामोन दा आंखौसो गोगोम बुंहरगारदोंलै बियो सोरनिबा भला खालामबाबो गाज्रिसो सानजायो Oh my god फनखौबा हमना हमालै हमदो दे प्लिज आंनि थाखाय नों रायजाबायना I'm sorry लै बेसो फन हरबावदों माथो ओइ औ थुनथुलि सैमानि फिसा मेहेर साला आरामसे फनसो हरबावदों नोङो बिदि नङालै थुनथुलि बिदि नङाबा माबायदिथो अमा फुन्दा आंखौसो साला बेबायदि पाव फान्दायदों नोङो नोंखौथ' गोथां नागारथारा आङो गोथां नागारथारा नङा थुनथुलि खोनासंलाय मा खोनासंनो दा फनाव थांनानै नोंखौ बुनो लुगैबायलै आङो आनला बाथा लगायना होगै हिनजावनो ओइलाय आंनि खाथियाव न' बेबायदि नंथारालै थुनथुलि माने एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादोंना जेबो मिसआन्डारस्टेन्डिं नङा बियो नों आंखौसो बेबायदि फासायनो ना फासायखादो ओमफ्राय दा आं नोंखौ गोसो थोदोंमोन नामा नङा मानो गोसो थोनांगौ नङालै होमबा नोंनि हिनजावा मानो बिदि बुंहरनाय बेनोथ' एसे बुंखाबायना आङो बुजियासै सोरखौ एदावदों बायदि मोनदों नोंसोरलाय जागोनलाय खादर गैया थांना दामसो जोबना फैजागोन आंजों जानला मानला बुंबा आयौ हामालै थुनथुलि थ' रागा जोंना आं बुजायगोन ना नोंखौबो बाथ्रा बुङो नालाय नोंनि हिनजाव आंखौ चाला थेकेनेन मोजां मोनग्रा सानदों नामा ओइ मा बुंखोलै नोङो आंखौ नों बेबायदि बुंबाय नोंखौ थेकेनेन बुङाबा मा बुंनांगौ आंलाय थुनथुलि नायसै गाज्रि दिन सफैयाखै जानला मानला थेकेनेन मोजां मोनलायनो खाथियाव थानायबा जाबायमोनलै आंखौसो बिदि बुंहरबावबाय नों सेकेन्ड हेन्ड नंगौ बुङाबा माथो बुंनांगौ था टेनसन नामा गलालै गला आंजों गला नोंलाय गोबावगोन आंजों सैमानि फिसा साला मेहेर ओइ बोरमानि फिसा साला मेहेरखौसो बेबायदि बुंबावदों नोङो आं गांसो जाया मोनथिबाय बोरमा नङा आं बेदरसो जायो आया साला बिदिसो होनबावदो आंनिया सोरनिफ्राय सुरु जायालाय नोंनिफ्राय बेखौनो बुजायनो नागिरदोंमोन आङो जानला मानला बुंहरखाना आंखौ जागोन थांनानै फनावल' रोना हरनाब्रा खाथियाव फैना बुं दाथ' गियाबा मानसि लानानै फैजोब मोनथिबाय खाला जादु खालामग्रा साला खाला जादु इखायनोथ' हायना मुलि होना गोसोम गिफ्ट लाबोदोंमोन आङो ड्रेसखौबो फननिफ्राय ओंखारना बुसिगोन नोंखौ नाङा नोंनि हायना मुलियाव आङो नोंखौ गिया माथो आं गिया दादागिरि दादैखायखा सोरबा फाग्लियासो रायलायबाय थागोन नोंजों नोंना हिनजावाथ' फुरि फाग्लिबावसो मिन्थिबाय आया बेटा नोङो र' खोथारगौमोनलां नोंखौ लाब गैया सामनियाव मिन्थिबाय थुनथुलिसो आङो खेलासो गेलेबावदों आंजों बुलानबा दानो फैखालाय थांगोन गाबोन थांगोन आङो दानो फै गाबोन सोलाबा आङो दिनै सोलाबा आंहाबो ओमफ्रायबो सोलाबा आङो मिन्थिबाय आच्छा नुबाय बेखायनो आं बुंखायोमोन दा उल्था नोंहासो दाय जाबायना नंगौथ' आयै सोरनिबा मोजां खालामनो थांबा गाज्रिसो सानजामारो ओमफ्राय बेखौबो आं बियाखैमोन नङाना जे आंनो होफैथा होननानै बेबायदि
फासायजाबायना ओमफ्राय मा खालामदोंमोन दे आंथ' बिनि जिउल'सो बासायदोंमोन ओमफ्राय गावसो फैबाय ओमफ्राय बेखौ ना अननानैसो लाबोदो होनदोंमोन बेखायनो लाखिबाय आं नाथाय आंखौसो उल्था बेबायदि होनदों बेचारा हारामजादा अमा बुन्दा जाखागोन माखौबा आं बिनिफ्राय बिनानै लादों बायनो आइ हा जोंहा गैयाबाबो बेफोरबायदि नङाहाय मा आरोथ' आं रावबो सेंग्रानिफ्राय बिदि माबा जि जोम माबा माबि लाखियामोनबो ना सानसेनाङाबाथ' लाबोदोंमोन आङो कलेज ड्रेसखौ ओमफ्राय माथो बेनाथ' जेबो बुङाखै बे सासेया नोंखौ फासायदोंहाय माथो बुंबावनो आयै आंथ' सानसेनांनिफ्रायबो बिखायाखैमोन बेसो लाबोदों आरो बे सानसेनांनाबो सोरबाल' ओंखारदो गवालै बेबो माखौथो बुङो आंलाय बिसोरनिफ्राय गोजान थाना एसे स्वाहा खालामजोबगोन आङो जानथारदों आंखौ बिसोरो ओमफ्रायथ' जोंनावसो फैबावनो मानसि लाना फैथोंलाय हायो नामा बेबायदि गोदाव सोरावनो बाथ्रा गैया खोथा गैया आरो बे हिनजावबो नोंखौ बिदिसो बुंनो हाबाय माथो बे नों गैयामोनबालाय बिनि हौवाखौ बोरै मोनगौमोन बेलाय थैगौसोमोन माथो जों बायदि गैयैखौ नायै खायसे बेबायदिनो नारसिननो नागिरो माबा खोमजोर साननानै सोरनिबा मोजां खालाम थांबाबो दायसो मोनो ओमफ्रायथ' बे गिबि सुबुं जायनि थाखाय आंखौ बेबायदि बुंदों आइ बे मेहेरखौथ' नागारा आंखौ बेबायदि खालामदोंना बियो बिनि जिनिसखौखि आं लुबैगोन दे बेफोरबायदि फाफि मानसिनिखौनो दोनो नामा दोननाङा जोंनावबो फैबावथोंहाय बियो जानला मोनला बुंनो आंनि फिसाजोखौसो मोनबाय बरना मोनो मेहेर बे आंनि वादा आंखौ बिदि गिफ्ट होफैफ्लानानै बेबायदि बदनाम होदों आं मालायनि बुस्थुखौ नोजोर होग्रा नङा आं ओरैबायदि जिनिसखौसो नोजोर होयो जायखौ रावबो दिनैसिम फसायफेराखै अनजालिखौ जानला मोनला सानदों नोङो बेथा नोङो बेखौबो सावा आं जुदि सावबाथ' बिसोरो फ्रुटखौ मिथायनो नागिरदों होनना सानलायगोन ना गावनि मोखाङावनो गारगोन आं बेखौ आरो नों आदरथि नोंबोसो आंखौ बिदि बुंहरबावदों खोब नोजोर होगोन आं नोंनि हौवा मोद्लाखौ साला बेथि नोंबो जानला मोनला दाबुङो नोंसोरथ' जायखौ फोजादों बायदि मोनदों थुनथुलिनि रागाखौ दा फोजाखा जोंनांगौबा अरसै आङो खामोजोबगोन आं नोंसोरखौ